माबाफोर फन हरदों? आब'आ फन हरनो हराखैथ' आयै। दहाय आं हरदोंमोन ओमफ्राय फनखौनो हमनानै थाङाखै माथो। दहाय इसानाबो हरदोंमोननो ओमफ्राय इसाननिखौबो हमाखै आब'आ। आयौ आंनि फिसा आइजोरिलाय हा माथो जामारखोबा? आं दसे हजों थांब्रबनानैसो फैनोसै नामाथाय आइ? गोसोफ्रानो माथो मोजां मोनथारासै आंनियाबो। नों थाङोबालाय थांबानो जाबाय आयै। दा जरियासो माबा बुंगोन नामा? नाथाय गोसोफ्रानो मानिथारासैना आंनाबो। अब्लालाय आब' फन हरनायखौ नेथ'बावदोना आयै? औहाय हामसै बेसारा खम सिन्था जाबाय थाबाय बेबो। सिन्था जाया मानो जानो गुमियादि दाबो न'आवनो गैयाबा। खम जारला जाबायना दानाबा बे जावैसाबो बिराद जारला खालामलांथारबायहाय। खर'फ्रासो सालायलांबाय आंनिया। नै नोंबो बांद्राय सानबाय थानो नांला आयै। हाबाब साना मा जानायहाय? दे जों दङ ना माबा मोनसे जागोन र'। सोराङा फैगोन दे आयै सिन्था खालामनाङा। औ ना इसान आथ' जों नागिरगोन ना? माथो? आयौ हामसै नोंसोराथ' गाबोनहाय थांनांगौमोन ना आइ? जों गाबोन थांथ'ला दे आयै। आयौ हामानोसै। औ जों माबोरैथो थांबावनांगौ आयै? ओरैनो आब'आ दा जिबायदि दुखुआव दङ। आरो जों बिदिलाय बोरै गारनानै थांनांगौ जाखो? अब्लाबोथ' ना आइ बा जायै जाबाय दे जेबो नाथाय नंला। ओरैनो गावहाबो हारसिं जाखायो जों लेंबोलाबो थाङा गावहा। औ नोंबो जोंजों थांफाबानो जायोना आयै। नाङा दे आइ नुबायना इसान थेवबो हारसिं थागोन आरो बियो। माथो होनबावनो आरो आइखौबोलाय। नै हामसै इसान बाबु नोंलाय सोरजोंबा अफिसार गिदिरफोरजों रायलायनो हाया सोरां बाबुखौ नागिरनो? रायलायनायाथ' रायलायदों आं आयै नाथाय मानसिखौनो दा मोनथिथ'वाखैना। औहाय हाबैनोथ'। बहाथो थांखो जावैसालाय हाबाब। जुरिखौलाय आरो दुखुसो होनो सानबावखो ना माखो सोराङालाय? ना माथो मानसिखौनो बारा फोथायालै आङो बेखौबाथाय। जुरिनि जिउ होनबाथाय माथो होनबावनो आरोना। साननाय मानि गासिबो उल्थां फाल्थांल' जाजोबो। मालाबा मोजां जाफेरदों नामा हो? नङा मोजां जाफेरा आंजों। माबा सानो माबा जायो। साननाय मानि गासिबो फेलेंजोब माथो। नाथाय मा खालामबावनो आरोना जिउआनो बेफोरबायदि जाबायबा आंनिया। आंनि लाइफआवल' मानो बेफोरबायदि प्रब्लेम्स फैयोथाय? जेन'बा आं हेपि थानो सानबाबो माबा मोनसे जाना होयो। जुरिनि लाइफ मा होनबावनो आरो। दा बुंनानैबो माथो लाब देनाय जानांगौआथ' जाखाथारोना रावबो हमथानोथ' हाया। हे साला। नाथाय आं प्रब्लेमखौ गिगोन नामा? गिया आङो। आंनि लाइफआवबो जेसेबां प्रब्लेम्स फैगोन ना बांसिनसो आंबो बांसिनैसो गोसोखौ गोरासो खालामसिगोन आङो। माथो जाथारदों बेलाय? हे साला। आयौ बे जोनोम मोनसेयावबाथाय मानो बिदि जाथारखोबा आंनि जिउआ? बाथाफ्रानो साजोबनो हाला आंखौ। आरोथ' र' पुलिस स्टेसनाव थांना फैबावनोसै आं। पुलिसफोराबो जेबो निसानिबो मोनबाय बायथाराखै नामासै? जेरैनिफ्राय जोङो सोरांनिसिम सहैनो हायो बा बै जाय सोरांखौ लांदों बिनिसिम सहैनो हायो। बै जे टिभिफोराव जे होयोना माबा नङा माबा मोनसे निसानि गालां खाथारो होननानै। हाबाब मोनफ्रांनांगौबा नोंखौ दोखो दोखो बुद्रुगोनहाय आङो। सोर फाप्पि बेलाय आंनि सोरांखौ आंनिफ्राय लांग्रा? मस्ला जानो गोसो गैयाखैथ'। ओमफ्राय ओइ सोरां नों मालाय मानोथो जानला मानला जायगायाव थाङो? दा नोंबो थाङामोनब्ला बिदि जागौमोन नामा सोरबा? नोंबो जे आंनो जेबोखौनो खोन्थालाङासै। माबा लामा ससेनिफ्राय जाखो घटनाया ना बहाबा सोराङा थांबाय थाथारदोंमोन सोर मिथिबावगोन आरो। जुरि इमि आं पुलिस स्टेसनावसो थांबावनोसै खेबसे। थुदो होनबालाय थांनोसै। बोरैथो बेबायदि जिरायबाय थानो ना इमि? नङाबालाय माथो बिदि नेबाय थानानै सोराङा फैगोन जानो? माबा मोनसे जाखाथारनाय मानसिया। बेनो जुरि बियो जुदि निस्सय माबा मोनसे जादोंबा जोंबो बिदि जिरायबाय थानानै फैनाय नङाथ' बियो। नाथाय नागिरगोन बहा? एनि आइडिया इमि? नो आइ डोन्ट हेभ एनि आइडिया। देन अब्ला जों मा खालामबावनो? इमि आं मा सानदोंना आङो मायाखौनो फल' खालामनोसै नामा? That's a good idea जुरि। Yes बेखौ बेयाव जुदि मायानि आखाइ दंबा ना बियो माबा मुवा माबा मोनसेथ' गोरोन्थि खालामखाथारगोन।
बेखायनो बेखौ जि हायो फल' खालामनायनि आङो। बेबो बिराद साथि मिन्थिबायना जुदि जानला मानला गोरोन्थि खालामनाय नङा बियो। नाथाय बोरैबा हाखा दावरायाव माबा खालामनो हागौ, गोरोन्थिफोर खालामनो हागौ। आरो बेखौ नांगौना जोंनो। र' पुलिसाबोथ' गावनि खामानिखौ मावगासिनोआनो, आंबो आंनि खामानिखौ मावनो र'। जि हायो सोरांखौ हाजासे नागिरगोन आङो। औ जुदि औ। ओमफ्रायो मा जोङो जेराव फन मोनदोंमोन बे जायगा खाथियाव, गामि खाथि खालायाव सोंहैनानै नायनो नामा? बे खाथियाव गामि दङ। बिदिथ' बांद्राय गैया, जायखिया दङ आरो दखरसे मानि। औ होमबालाय थांजागोन दे आरो। औ बिदिनो खालामनोसै। खिजानि सोरबाफोर नुबाय बायदोंदां, बा सिनायबायो खोमा। फट' देखायना नागिरगोन ना जोङो ना? औ आरोथ' जोंहा नानियाबोथ' ससियेल मिडियायाव होदोंनो, आरो बेयावबोथ' सोरबाफोर कन्टेक्ट खालामगोन ना नुबा। औ औ खेबसेल' मोनथिथारथोंसै आंनि फिसाया बहा दङ। औ जुदि ओमफ्रायथ' ना आं दासिमबो बुङो जुदि मायानि आखाइ थाथारनांगौदां। हो बेखौ सेबबानो मोनखाथारगोनदां। सोराङालाय बिनि अनगा सोरथो गिदिर दुश्मनि दंबावो देनाय। मायाल'सो दावराव जाबाय थायो बेजों, आरोथ' मा खोथा बुंखायोमोन सिगाङावनो। मा होनखो बिहामजो? औ आयै जोंबो सोरांखौ नागिरनो ओंखारनो सानदों। औ एसेसो सोरांनि सोमोन्दै मिथिबाय खोमा आयै। हाबाब हाब'आथ' सोङो आइ, जोंथ' जेबोखौनो मिथिया। मिथियैखौनोथ' मिथिनो नाजानांगोन ना आयै। राइट जुदि जों पुलिसाबो गावसोरनि खामानिखौ मावगासिनो ना, दा जोंबो सोरांखौ नागिरहैनो थांनोसै। दे होमबालाय बिहामजो, नोंसोरल' मानो थांनो बिदिबालाय? आबा सोरांखौ नागिरनो आंबो नोंसोरजों थांफागोन अब्लालाय। जि जायो जाथोंसै, जेरावखि जायाबाबो नागिरहैथारगोन जोङो। नाथाय आयै बिहामजो, दा आबा सोरांखौसो सिन्था जानांगौ। मानसिया जों न'आव फैयाखै दाबो, आंनि गथ'आ दासिमबो न'आव सौफैयाखै। अब्ला बिमाया माबोरैथो गोजोनै थानो हानो आइ? थ'दो होमबालाय आंबो ओंखारनोसै नोंसोरजों। नाङा आयै, ओरैनो दासान्दि नोंबो सिन्थाजोंनो देहायानो सुख गैया आयै, नाङा दे। औ आयै जोंनो नागिरगोन दे सोरांखौ। ओमफ्रायथ' जों मिन्थिबानो खोन्थागोन ना नोंनोबो। नाथाय दे आयै जाबायसै, जेबो नाथाय नाथाय नंला। खेबसेल' सोरांखौ मिन्थिथोंसै जोङो। आशीर्बादल' हरदो आयै, जेन जोंनि साननायाबो जाफुङो। जै जाथों फिसाफोर। आरो जाय सोरांनि दायनिगिरि ना, बे थाबैनो जोंजों हमजाथारथोंसै। जागोन आइ, बेयाव सोरनिबा आखाइ दंबा हमजाखाथारगोन बे सानसेब्लाबो। आंनि सोरांखौ आंनिफ्राय गोजान खालामदों आयै, दायनिगिरियाथ' साजा मोनखाथारगोन र'। आयै बिहामजो, दे आबा सोरांखौ थाब मोनथारथोंसै। बे जायगायानो मोजां जागोनदां। आरोथ' बेबायदि जायगायावलाय सोर फैनो? आरोथ' फैब्लाबोथ' रावबोथ' मिन्थिखानाय नङा। मानो होनबा सोरांखौ जेराव बुथारदों बेनि बिराद एसे गोजानावनो फैखाथारबाय आङो। मानसि गोथैया बबेयावबा, बेनि बुस्थुफोरा बहायबा। आरो सोर साक खालामगोन आंखौलाय? वेट, जियानो जाया मानो सोरांनि बेफोर बुस्थुफोरखौ लाखिबाय थानोबोथ' हायाना। न'आवबोथ' नै आइमोनबो दङ, आजाबो दङ। मोजां आंनि जेबो रेकर्ड मोनि माबा खालामखाजोब्बाय आङो। मिन्थिनाय नङा दे आरो, खाथि खालायावबोथ' रावबो गैखाया। गुडबाय सोरां, आंबो बेनिफ्राय थाब थांनांसिगोन। बिसोर मा गारफै गोलैबावलाय? खामानियाव होनाय बुस्थुफोरसो मोनगोन नामाब्रा? थांना नायनोसै नामाब्रा? माथो दंबावलाय? खामानियाव होग्रा बुस्थुफ्रा न'आव लानानै थांनांगौलै। लिसा आइ, नायै नै नों दख'ना बायनो फुजानि ड्रेस बायनो होननाया एसे नेथ'बावदो आइ। बेनो बेफोरनि आरो फुजायालाय फैबाय थाखागोन। ओमफ्राय नों फुजाखौ नुवाबाबो दुखु जानो हादो आइ। दा जेबायदि खैफोद फैनानै दङ जोंनि न'खराव, मा होनबावनो आरो। जागोन दे आयै, आंबो मिन्थिगौ ना आयै, दादि गैयिनि बेसेबांबा मिस खालामगासिनो आंबो। बेनोथ', बेखायनो फुजा, ड्रेस बायनाय बेफोरखौ गासैखौबो बादखौनो होथ'दो नोङो। आरो नोंना दादिया बेसेबांबा अनोमोन ना नोंखौहाय। औ आयै। दे होमबा थाथ'दो दे आयै, दसे हाथायाव थांना फैनोसै। दे ओमफ्रायो बांद्राय गोबाव थानो नोंबो, थाब फै। दे जागोन आयै।
ओमफ्राय आंबो फुजानि थाखाय जेबो टेनसन जायाखै दा बास दाथिल' मोजां फैग्रोथोंसै ओमफ्राय जोंहा जमा नायनांगौना फुजानि आयै औ आइ दे होमबा दे थाब थाना फैदो दे आइ औ दे थाथ' आरो साना मोनसे थांगलायनोसैलाय नाथाय नों दिनलाय बहाथो मानसियाथ' जाखोमा जायगाया बेनोना जेरै औ इमि बे जायगानि ससे थांनानैनो हाग्रायाव बे जंगलावनो मोनदों सोरांनि फनखौ आंनिबाथ' सोरबासो लाबोखाथारदों बेखौ बेखौनो नागिरनांगोन जोङो बे जानांगौ जोंखौ मिन्थिया खोमा न' जोंबो आरो सिगाङाव माबायदि मोननाय जेरै औथ' र' जोंबो जेनिफ्रायबो जेनाबाथाय जेनखाया बेनोथ' इमि जोंबो जोंनियाव फैबाथाय हा गासैखौबो हायिखौबो हाजोबो थ'दो अब्लालाय सुरु खालामनोसै सोरांखौ नागिरनायखौ थ'दो होमबालाय इमि खाथि खालानि गामिफोराव थांनानै सोंहैलाबायनोसै बेनोथ' जों हायाबाबोथ' नाजाथारनांगोन ना हागोन इमि मानो हाया जानो जेरै नोंनि सोरांखौ जोंहा नागिरनायनोसै ओं जोंहा ज' मिलिनानै नागिरगोन माथो अब्लालाय नांगौ समाव नोंनि लोगोआ खामानि होआब्ला आबौ सिरि मोनबाय नोङो अरे आबै औ आबौ माबा डक्टरा नोंनो खिस्रि गोलाव संना होनो थिननायखाय एसे बानायनानै लाबोदोंमोन आङो नै ओमफ्राय आबौ खर'फोरा जेबो सानाय मोनासै ने एसे सायले आबै आयै फिसौलाय नै आबौ हामलांगोन दे लासैनो ओमफ्राय नैबे खिस्रिखौ जाग्रोदो दे आबौ एसे मुलिबो जानांगौ नालाय दे आबै ओमफ्राय आबै सोर नोंसोर आबै ओमफ्राय मा जायगा बे बेखौ सनाफुरि होनो आबौ ओमफ्राय आंथ' नोंसोरखौ सिनायासै ना सिनायनायाथ' जोंबो सिनायाहाय आबौ नोंखौ बेफोरखौ उनाव सोंबाय थादो दे आबौ नैबे खिचुरिखौ जाना लाग्रोदो दे एसे नोंबोखौबो हाथायाव थांनो थिनहरदोंमोन आङो गैया दाबो सफैयासै दे बेखौ जाग्रोदो आबौ दे मुलि जानांगौ ना दे होमबालाय दिनै आबौ बांद्राय सानला सानलि खालामनाङा दे नङाबा खर'आव डक्टरा बादा होदों दे आं फैगासिनो थाथ' दै गुदुं एसे लायनि आङो खर'आनो मासेबां साखोदे आंना ओमफ्राय अपारेसनालाय माथो जाखो आंना खर'आलाय सनाफुरि बेखौथ' आं खोनाफेराखैना ओमफ्रायथ' फैफेराखैबो खोमा दांना आङो गामियाथ' नै जोबथासिम मोनफैलायबाय बेनोथ' माथो रावबो नुवाल' बुंथारो जानोथाय हनै जेरै नैबे आन्टिनाव सोंबावनोसै नामाथाय औ सोरबाफोर नुफ्लांबायदों जानो हागौ ना सोंनाय जागोन थ'दो जुदि अब्लाबो मोनथाराबा र' आरो माबा मोनसे जाबावलायगोन हेलौ मादै खोनासंनाय आंखौ लेंहरदों औ मादै ओरै फैथ'नायसाय सोरथो जाखो नोंसोरो आं सिनायनो हायासैहाय जादोंमोन माबा मोनसे खोथासो सोंनो सानदोंमोन जों मादै औ सोंनो हागोन दे मादै नोङो नैबेखौ सिनायबायो नामा माने नुफ्लांबायदों नामा बे जायगायाव सोरथो बेलाय हरनाय आं नुवाखैहाय बेखौ रानि नुवाखै दाथ' जों गामियावबो फैफेरनाय नुवाखैहाय आङो जायखिजाया माब्लाबा नुफ्लांबायबा आं मोनसे नाम्बार होलांनि नैबे नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरदे मादै प्लिज अननानै जागोन दे होमबालाय एसे बैथिंजाय नायबावनोसै जेरै सोंनायाथ' जों सोंबायानोहाय ओरैजाय गासैबावबो रावबो नुवाखैल' बुंथारो सोरबाथ' नुदों होनबाय बायबाबो गोजोनगौमोन आङो नाथाय गैयालै इमि रावबो नुफ्लांदोंबो होनबाय बायथारा दागाब जेरै आं दंखायोना नोंजों